एनडिपि केडारनिफ्राय खोब खमसो थांदों आसाम पुलिसनि जिथु रिक्रुटमेन्ट बेबो एनडिपिनिफ्राय खुब खमसो थांदों कारण जोंहा बैसोबो जाहैला क्वालिफिकेसनबो मिलायला गिबियावनो जोंनि बर' रायजो गेदेरमा मेलेमजिबि सुबुंफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय आरो लोगोसे आसा खालामदों नोंथांमोना इसोरनो जोबोर मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायावबा इसोरनो जोबोर मोजाङै दं लोगोफोर दिनै आं मानि थाखायबा मानि सोमोन्दै नोंथांमोनजों सावरायनोबा नोंथांमोनजों मा भिडिअ लाना फैलायखो नोंथांमोना आं सिगाङाव भिडिअ इन्ट्र' होनायाव नुनानै निश्चय बुजि मोनदों नङा होमबा जोंहा मानगोनां बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा मा बुंदों नोंथांमोना एसेबाबो बुजि मोनदों बिथाङा एनडिबिफोरनि बा माखासे बर' हारिनि थाखाय दान्दिसे समब्लाबो हाथियार लानानै सोमावसारबोनाय बै बिथांमोननि थाखाय माखासे गोबां बाथ्रा बुंदों दियारनाब्ला रन्जन दैमारि सारनि सायावबो बा जाय सुबुंफ्रा दिनैसिमबो जेलाव फासिनानै दं एक्सुवेलि आरो गासै एनडिबि बर' सुबुंफोरनि थाखायनो बिथां गबिन्द बसुमतारीया बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों दा बिनि सायाव माखासे जोङो डिसकास खालामनानै नायनि एबा जों सावरायनि नङा होमबा जाय हक बिथां गबिन्द बसुमतारीया बर्तमान बिटिआर हालामनि एबा बिटिसि हालामनि डिपुटि चिफ बिथाङा दा जोंनि नुहुरनायाव एनडिबिफोरनि केसनि खोथाखौ बुंदों दा बिथाङा एनडिबिफोरनि केसनि खोथाखौ बुंनायाव एसे सानै हयै बुङोब्ला मोजां जागौ मानोना बिथांहा एथ'ग्राब माने साननो हानाय बा गोहो मेलेमजिबि गैलिया होननानैसो आं नुहुरदों आरोखि बिनि गेजेराव गबिन्द बसुमतारी बिथां सारा गावजों लोगोसे समानै हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय गावनिनो गुरु दियारनाब्ला रन्जन दैमारि सारा बर'नि थाखाय मोनसे आफादखौ दाथि महरै दानानै गावसोरखौनो बे आफादाव स्कप होनायनि गेजेरजों गोबां खामानि दामानि मावहोबोदोंमोन एबा गावसोरनिनो गुरुमोन दियारनाब्ला सारा दा बिनि गेजेराव बिथाङा अरायसम ससियेल मिडियानिफ्राय थांनानै रिपर्टारफ्रा थांनानै माखासे खोथा कुइसन खालामहैयोब्ला दियारनाब्ला सारनि सोमोन्दै बिथाङा खालि बिथां रन्जन दैमारि सारनि केसफोरखौहाय माने प्रसेसिङाव दं होननानै गोबां बाथ्रा बुंबाय थायो आरो बेल' नङा जि बिथाङा बुंदों गोबां एनडिबि सेंग्रा सिख्ला एबा लाइमोनफोरनि बैसोआ दायो माने गोबां बारग'लांजोब्बाय बे सियर दाथ' बैसोआ बारग'लांबाय आरो नोंहाबो खुद माने गोबां बैसो जालांबाय नोंथांनि बैसोआथ' बै समनिफ्रायनो गैखाला माने हारिनि थाखाय आरो माखासे डिफेन्सआव थानानै मोजां हाबा मावनायनि एबा माखासे जब लानानै नोंथाङा बेफोरबायदि हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनो आरो जेबो गोहो गैलिया दायो बै जिथुनाखि यंग जेनेरेसनफोर दङमोन बै बिथांमोनहाबो नोंथांमोननि खोथा होनायखौ नेयै 4 बोसोर 3 बोसोरनि गेजेराव बिथांमोननि बैसोआबो बारलांबाय बे बिथांमोना 40 इयार्स बा 35 इयार्स जायनि सिगां नोंथांमोनहा जिथु बै बिटिआर सुक्तिखौ मोनखांनायनि उनावनो गासैबो बर' बिर जोहोलावफोरनि थाखाय माबा मोनसे साख्रि बाख्रिनि थाखाय बै समावनो नोंथांमोना डिसकास खालामनानै होनोब्ला आसाम सरकार सेन्ट्रेल सरकारजों सावरायनानै होनोब्ला दिनै बिथांमोना बेफोरबायदि गोदाव सोराव जानानै हालाय हाफाय थानांगौ दरखार गैयामोन जाय हक नोंथांमोनाथ' मा हारिनि थाखाय मा मोजां खामानि मावखो दियारनाब्ला सारजों लोगोसे गासैबो एनडिबिनि लिडार केडारफ्रानो दिनैसिमबो मानो थाखाय जेलाव फासिनानै थानो गोनां जादों मानो आरो बेजों लोगोसे जेलाव फासिनानै थानायफोरनि बिथांमोननि जिउ जारिमिनखौथ' सावरायनानै फोजोबनो हालिया नाथाय जायफोरहा दिनैसिमबो न'आव बिसि फिसाजों मोखां नायलायनानै थोरसि गंसेयाव ओंखाम जागासिनो दङ एबा जायफोरा हारि समाजजों बिमा बिफा गामियारिजों गोरोबनानै दङ बै बिथांमोननि केसा दिनैसिमबो माने उइद्र जानानै थायाखै नोंथांमोना नुदों बा मिथिदों निश्चय किसुमान मानसिहा 6-7टा केस दङ सोरबा अरुणाचलाव गानांगौ जायो सोरबा नागालेण्ड गानांगौ जायो सोरबा बिदिनो गुवाहाटि गानांगौ जायो सोरबा बिदिनो गुबुन जायगायाव बिफा जायगायाव मोनफा केस दङ एबा किसुमान बायदिया 4-6टासिमहालागै केस दं बै बिथांमोननि थाखाय मा सिमां सुजुखो मा सानखो नोंथांमोना दिनैनि दिनाव जिथु हारि अनफावरि हारिनि थाखाय मोनसे समाव हारिखौ लानानै हारिनि बर' हारिखौ गेरेमसा मा होनना बुङो बेखौ गेरेमसा हारिमु दालांनो थाखाय हारिनि थाखायनो बिथांमोना सेक्रिफाइस खालामबोबाय गावनि जिउखौ दाउसा अमाफोरबायदि जिउ गारनानै दोनखोमा एब्रे गावनि बिमा बिफा बिदा फंबाय गामियारिखौ गारनानै बर' हारिखौ गारनानै बिथांमोना हाग्रायाव एब्रेनानै थाखोमानो गोनां जादोंमोन बे मानि थाखाय बा सोरनि थाखाय
नों आं जों बर' हारिनि थाखायनो नङा होमबा जोङो बर' हारिनि गासैबो बिमा बिफानि थाखायनो नङा होमबा दिनैनि दिनाव जोङो बैफोरबायदिनि बिथांमोननि दुखु दाहाखौ एबा दुखु जारलाखौ बुजाब्ला सोर बुजिगोन बिथाङा बुंदों गबिन्द बसुमतारिया रन्जन दैमारिनि न'खरनि मानसिफ्रा बै दा जिथुनाखि केसा प्रसेसिङाव सोलिगासिनो दङ एबा फावसायनायनिफ्राय फावसायगासिनो दङ केसा रन्जन दैमारिना दासिमबो उइद्र जानानै थाङाखै बे बिथिंनि गेजेराव डिआर नाब्ला सारनि न'खरनि मानसिफ्रा गनाया होनना बुङो माबोरै गनायगोन दिनैनि दिनाव नोंथां गबिन्द बसुमतारिया जिथु रन्जन दैमारि सारनि जायगायाव थानायमोनब्ला नोंथांनि न'खरा मानिगौमोन जानो नोंथांनि न'खरनि मानसिफ्रा गनायगौमोन जानो गासै बे हल बर' रायजोफ्रा मानिगौमोन जानो बा नोंथांमोननि जिथुनाखि ex.ndfb सोद्रोमाफोर बै बिथांमोना मानिगौमोन ना गनायगौमोन ना माब्लाबाबो गनायमोन बिथां रन्जन दैमारि सारनि जायगायाव नोंथां गबिन्द बसुमतारिया थानायमोनब्लाबो जोंनि गोसोआव गुद गुद बिदिनो मोनबाय थागौमोन मानो होननानै बुङोब्ला दिनै जोङो फिक्स एकर्ड जानानै थांबाय गोबां साननो गोनां दङ फिक्स एकर्डआव जिथु डिआर नाब्ला सारखौ लायालासिनो खामानिखौ मावनायमोनब्ला बिटिआर सुक्तिया जानानै फैनायमोनब्ला दिनै नोंथांमोनहा डिआर नाब्ला सारखौ बख'वालासिनो थानो हागौमोन डिआर नाब्ला सारनि थाखाय जोङो दै गांनांगौ दरखार गैयामोन बे हल बर' रायजोफ्रा डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारनि थाखाय जोंहा खर' सानांगौनि जेबो गोनांथि गैयामोन होननानै आं सानो नाथाय दिनैनि दिनाव डिआर नाब्ला सार बायदिखौनो लानानै बिटिआर सुक्तिखौ एकर्ड खालामनानै लाना फैसेयावबो दिनैनि दिनाव नोंथांमोना डिआर नाब्ला सारखौ फिन खेब जेलाव सोना दोनफिननाय बे मानसिनि खामानि जादों नामा हा बेफोर गासिबो जोंनि बर' रायजो राजानि बे मेलेमजिबि सुबुंफोर पलिटिकेल लिडार्सफोरनि बे खामानि जादों नामा बे माब्लाबाबो मोजां खामानि जायाखै नोंथांमोना मा सानदों आं बेखौ जेबो मिथिया नाथाय डिआर नाब्ला सारा जेसे हागौ एसे थाबनो गनायनि लामायाव फैनांगौ नोंथांमोना सब समय बेफोरबायदि ससियेल मिडियानि गेजेरजोंल' 2-3 बोसोर जानानै थांबाय नोंथांमोना बहा थैना थाखो बहा थैनानै थाखो दिनैनि दिनाव पलिटिकेल एबा भटआ खाथियाव फैनायखाय नोंथांमोना नंखायखौनो डिआर नाब्ला सारनि खोथा लानानै बा हल बर' हारिनि थाखाय बा बर' जाथिनि थाखाय मोनसे समाव सेक्रिफाइस खालामबाय एनडिबिफोरनि सायाव नोंथांमोना खोथा बुंफ्लादों नङासै होमबा दिनै नोंथांमोना एसे साननानै नायदो नोंथांमोनहा बे बैसोआवबो आब्बां जाब्बां जानला मोनला खोथाफोरखौ बुंनानै जेबो लाब गैया एबा फायदा गैया नोंथांमोना जेसे हागौ डिआर नाब्ला सारजों लोगोसे साफ्रोमबो लिडार केडारफ्रा जेलाव फासिनानै थानायफोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव दिरुननो एबा बिथांमोनखौबो आलो गोजोनै न'खराव संसार जालायनायनि बिसि फिसाजों ग्रें ग्रें रुजु रुमु रायजो जानो हानायनि गोहो बोलोखौ बिथांमोननोबो होनांसिगौ नोंथांमोनानोथ' बुंदोंमोन ना बै समाव बिटिआर एकर्डआ एनडिएफबिनि थाखायसो जादों होननानै अब्ला एनडिएफबिनि थाखाय जादोंब्ला दिनैनि दिनाव डिआर नाब्ला सारमोननि बा साफ्रोमबो एनडिएफबिफोरनि केसफ्रा बहा थैनानै थाखो केसफ्रा बहा फासिनानै थाबाय थाखो मानि खारनाव बिथांमोननि केसआ पेन्डिं जानानै थाबाय थानो गोनां जादों नोंथांमोना बेखौ 100आव 110% मिथिगौ नाथाय नोंथांमोना बेखौ पलिसि बाहायगासिनो दङ पलिसि लोगोफोर आं बांद्राय गोलावखौ बुंनो सानलिया गबिन्द बसुमतारि सारा मा बाथ्रा बुंदों एनडिएफबिफोरनि सायाव नोंथांमोना नायनानै फारि फारि बुजिनानै लानो हागोन केस उइड्र'आव जोंहा प्राय 1800 केसनि भितराव 400 केस उइड्र' खालामनाय जादों दा प्रसेस सोलिगासिनो दं लिगेल प्रसेसनि खामानिफ्रा जथेस्थ' स्ल' जायो बेनिखायनो बेयो स्ल' जागासिनो दं खिन्थु थेवबो जों बेखौ इमप्लिमेन्ट खालामजोबा आरो बेनि अनगायैबो रिक्रुटमेन्ट बेलायाव जों पारामिलिटारि फर्सआव जि रिक्रुटमेन्ट बेवहाय अबयस्से जोंहा एनडिएफबि केडारनिफ्राय खोब खमसो थांदों आसाम पुलिसनि जिथु रिक्रुटमेन्ट बेयावबो एनडिएफबिनिफ्राय खुब खमसो थांदों कारण जोंहा बैसोबो जाहैला क्वालिफिकेसनबो मिलायला बेबायदि हिसाबै एसे खम जादों खिन्थु थेवबो जों जेसेबां हायो नाजागोन आरो जोंनि बिटिआरनि सिङाव जिखिनि माबा जागोन रिक्रुटमेन्ट जागोन बेयाव जों जेसेबां हायो एनडिएफबिनि केडारफोरखौ जायफ्रा बैसो मिलायो क्वालिफिकेसन मिलायो जोंहा फिटनेस दं बिथांमोनखौ रिक्रुटमेन्ट खालामनायाव सोनो थाखाय नाजागोन बेखिनिखौ जों सार नाथाय जों नुनो मोनदों जोङो एनडिएफबिनि आफादगिरि रन्जन दैमारि सारा दासिमबो जेलाव दा बे केस आं दहायनो बुंबाय जे जुडिसियारि सिस्टेम जिखिनि माबायो बे स्ल' जायो आरो एग्रिमेन्टनि सिगाङाव बिथांनि कनभिक्सना जाजेनदों भार्डिक्टआ बिथांनि एगेन्स्ट थांदों दा कनभिक्टेड मानसिनि केसखौ उइथ्र' खालामनो हाया जिहेतु बे लिगेल सिस्टेमाव बिथांखौ कनभिक्टेड खालामबाय दुखि होनना प्रमान होबाय जेल अर्डार होबाय बेनिखायनो बिथांनि जे जेल थानाय बेखौ दिहुननोबाबो लिगेल प्रसेस थानांगोन दा सुप्रिम कर्टआव केस सोलिगासिनो दं दा बेनि गुदि फारसेथिं माबायानो बिटिआर सरकारनो बहन खालामदों दा खिन्थु बिथांनि न'खरनि मानसिया बेखौ गनायनो नागिरा सरकारनिफ्राय बे जायखौ कनभिक्टेड जानाय बिथांमोननि ट्रायेलाव जेबो सहाय खालामाखै हेल्प खालामाखै होनना बुंदों खिन्थु थांनाय 2-3 बोसोरनि जिखिनि केसनि माबा खरस बेखौनो जों बिटिआर सरकारनिफ्राय होगासिनो दं दिनै बिथांमोना माबालाय मा जानो दा किसुमान पलिटिकेल मटिभेटेड खोथा लानाय
बिटिआर सरकारा जिखिनि खामानि मावदों बिथांमोनखौ दिहुननो थाखाय बेखिनिफ्राय डिनाय खालामबाबोथ' जानाय नङा